नायदो नै माबा जावदों दे ला दे सोरबाफोर ओंखाम ओंख्रि थादोंब्ला बिथांनि दखानाव हाबफै खुलुमबाय बेंगलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगाव बरायबावनाय जाबाय दिनैहाय आङो बेंटल बाजार थांगोन माने आङो बेंटलाव दासिमबो ब्लग लाफेरनाय जायाखै बिनि थाखायनो दिनै बेंटलाव एसे ब्लग खालामगोन बेंटल बाजाराव बे बेंटल बाजारा जाहैबाय चिरां जिल्लानि सिङावनो नोंथांमोना सोरबा सोरबा सोंहरनो हागौलाय आं सिगाङावनो खिन्थाग्रोनाय जाखाबाय ओमफ्राय आङो दायो दङ आइनि दैमा सेरनि फिल्डआव बे जायगायाव बर'नि मिउजिक भिडिअबो शुट खालामनाय जायो नोंथांमोना नायनानै ला माबायदि मोनदों लकेसनखौ आंथ' बिराद मोजां मोनो बे लकेसनखौहाय आरो बैयाव थांबावाखै बैयाव आमलाइ बागान दङमोनलै दा आङो थांसिगोन बेंटलाव थांनानै नोंथांमोननो देखायनोसै बेंटल बाजारनि नोंथांमोना नायलांबाय था जाय जायफा ब्लग मोजां मोनो बिथांमोना नायलांबाय थादो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै ला मानोना आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांनिसिम सिगां सहैगोन दा दसेनि थाखाय नेथ'दो लोगोफोर आङो दायो मोनफैबायानो बेंटल लोगोफोर नायदो बियो बेंटल बास स्टेन्ड बियो जायगाया ओरै खोलाजों थांबाय काजलगाव सिदा मा दखान दङ देखायगोन दिनैहाय साइकेल दखान आरो ओरैजों मा मोनगोन नै बैग्रि बेलाथि दा बाजाराव एसे बेरायगोन जोङो बास स्टेन्डनिफ्राय हामजेननाय लाइन बियो बेंटल बाजारनि बिराद सेन्देल दखानफोर दंलाबायो नै दिनैसो फार्स्ट टाइम जागोन बेंटलाव ब्लग लानाया आरो बिनिफ्राय गैथ'वा ओरैबायदि मोजां दखान दङ नोंथांमोना नायलाङा बिराद खामानि होबाय आरो औ आखाइया मावलुमोलै एसे फोसाबनांफिननो गेम्बल मोनलासोना ना मावगागौमोन आखाइया दे आदा थाथ' ब्लग खालामनोसै बाजाराव बोरैसो सिद्दा नैजोंहाय सिद्दा दे हा दे ओरै बेरायलांगोन दा ओरै साहा दावखोफिननायसै जोङो माबायदि दखान नुलांगोन नोंथांमोना नायलांदो नै गालामाल दखान गोजायो बे सिरुसिथाय बाजार नङाब्लाबो थाबाय थागोन गस्ला दखान जोंथ' जेबो बाया फैसायानो गैया जोंनावहाय जोंलाय माथो लानाय ओरैबो गस्ला दखान मा बेसेबां गस्ला दखान नायनोलै नोंथांमोना सेस गालामाल दखान नै
नायदो नोंथांमोना दा दिनैहाय बिस्थिबार बाजार दिन दिनैहाय बिस्थिबार दिनावहाय बाजार जायो बेंटला जोंबो काजलगावसो थांगोन ओमफ्राय जोङो बेयाव दा दसे बेरायनो नागिरदों ओरै गुदलि बाजार हरैहाय खुला बाजारा बेयाव बाजार दिनाव जायो दे मा नायनो बेंटल बाजार नै ada video लाबाय नामा ओरै माखौ समाय होनलांखो आंखौसो नुला ने सासेया सोरमोन इयो हा किपार आथिं गुसुं बोरैसो दखान गोदान बे ससमा गाननायनि थाखाय सासे जावलांबावबाय आंखौहाय मा होननानै जावलांदों इयो देन्जार समायखायो होनदों नामा लोंनानैसो दंमोन दां मानसियानो मोथो बे दखान गोदान दंमोन बाजै थाइ ए बैनो हनै नायनोसै जोङो बेरायगासिनो दङ आयौ गोजा गोलाव जाबायलै बेनो दखान गोदाना दहाय आदा रनेना प्रब्लेम मोनलाय खिथाहरनाय दखान गोदाना मबाइल दखान गोदान जोङो एसे सुट लालाबायलांनायसै मा मोनो आइयो गोरलैफोरनि गेलेग्रासो मोनो नामा गोरलैफोरनि गेलेग्रा मा मोनो नायदो नोंथांमोना फिसाफोरनि गेलेग्रा हैला मबाइल स्टेन्डबो मोनो माथो गासिखौबो देखायलांजों गेलेग्राल' मोनो नामा बाजायबोलाय मबाइलबो मोनगोन नै लोगोफोर आरो सिसि केमेराबो लागायबावदोंसो माथो आदा रनिननि दा नैबो रनिना प्रब्लेम मोनलाय नामा दासो खिथाहरदों रा बैयाव दखान गोदान खुलिबाय आङे नोमबाजै थायो नुदों बे स्टेन्डआबो दाखालि आदा हमनायनिसो फ्रियावनो बिदिनो खालामगासिनो एसे हाय लालाबायहरदो बाजैमोना नोंबो दा जों एसे बेरायो औ नोंथांमोना बेयाव मबाइल बायनो दङ आरो फिसाफोरनो गेलेग्रा बायनो गोसो दङब्ला बे आदा रनेननि दखानाव फैनो हागोन बे दखान गोदान साहा जायो बियो ओरै थुक्राझारनिफ्राय फैब्ला सानजासिना लामानि साहाजों जायो ओरैहाय बै मन्दिरजों हाबनाय लामानि सायाव जायोबोनो टार्निंआवनो नोंथांमोना लाफैनो हागोन फिसाफोरनो गेलेग्राफोर नांगौब्ला बिराद मोजां मोजां दं नै गेलेग्राफ्रा सेंग्रा सिख्लानि औ सेंग्रा आरो सिख्लाफोरनि मोजां मोनलायनायफोरनो गिफ्ट होनो दं गोसो दङब्ला नैबेयाव दङ नै मोजां गिफ्ट दङ बायना लांनो हागोन नोंथांमोना जोङो दखान बाजाराव एसे बेरायनोसै दाथ' बाजैला बोरै ओइ दख'ना बाजाराव बेरायहैनांगौ दसे मा मोनो मिन्थिला नै मस्ला मस्लि बायदि बेंटलावबो फैयो नोङो दे हा मा होनदों खबरफ्रालाय ओरैनोसै
आइलाहावदो एसे बिथांमोनजों बे थाथ' जोङो बेरायनि दसे औ औ मेरला सक जोङो दा बायनोथ' हाखाया जोङो दम गैया दा गिदिं गिदिं नायदों बाजारा नै माबायदि दङ गस्ला दखानफ्रा सेस गस्ला दखान एसे खोमसि नुदोंलै एसे सायानाय इथिया बानायासै ब्लक बानायासै इउटुबाव দিব इउटुब নহয় ब्लग बना रहा है ब्लग अच्छा बेंटल बाजारनि बे बाजार दिनावल' लोगो मोनगोन नोंथांमोना बे बाजारखौहाय गस्ला लानो गोसो दङ लंपेन्ट लानो गोसो दङ फैनो हागोन बेखौ बाजारा बिस्थिबार दिनाव जायो खालि बाजार दिनावल' लोगो मोनगोन बाब साद्रिया बरियाबो दंलै नै जोङो गैदिनानो माथो बेंटल बाजारा बेरायगासिनो दङ जोङो बाजार नुनाय मानि गस्ला दखान लंपेन्ट दखान ओरैबा मा दंबावो आयु मानसिया बारा गैयाथ' दिनैहाय बिराद कम्बल बायदिसिना गोजां बोथोर गैला ब्र जोबनोसै गासिनबो सि दखान नैबे लाइना एकदम साहानिफ्राय सिद्दा औ दे हिहि बिसना साद्रि बायदिसिना फाननो बिथाङा नै कम्बल मोनगोन बिसना सादोर मोनगोन नोंथांमोना लांफैनो हागोन सोर बेंटल बाजार नुवाखै जाफैनो हागोन एकदमबारे बैनिफ्राय सिद्दा बे सि दखान गोजा नै लंपेन्ट गस्ला आरो बायदि बैयाव मोनजोबगोन बाब फुरसाना मा होनोलै हिनजावफोरनि गस्लाया मा एकदम ब्लाउस बायदिसिना कम्बल बायदिसिना नै बेयावसो जोबफैबाय लोगोफोर बेनिफ्रायसो ओरै गिदिंफिनसिगोन जोङो हाब खसब मोनो गान्दु मोनो आरो ओरै सेन्देल दखान जाबाय नामा ओरै सेन्देल दखानजोंबो गिदिंगोन बैयाव मैगं बाजार नै र' जों गिदिंगोन नै बाब सेन्देल दखान गोजा नै अ नायदो लोगोफोर सेन्देल दखान गोजा बे लाइना हरैनि लाइना सि दखान गोजा बे सेन्देल जुथा मा नांगौ मोनगोन नै गासिनबो आरो सोरनिखौ बायथ'नायलै ओरैबायदि बाजार दं थाबोखो बे मोनसे माबा दिजाबलायनो दङ लोगोआबा ओमफ्राय थाबोलायखो दा आरो ओरै साजों गस्ला दखान मोनबावलायबाय सेस नोंखौ बायनो हाखाया 100-200 फैसाजों फैसायानो 500ल' दंखायो आरो काजलगाव थांबावनांगौसो फैसा नै जों लागोनि दखानदारफोरा लोगो मोनबावलायबाय मा फैदोलै आन्दायगासिनो आङो र' एबार दख'ना बाजाराव हाबहैनोसै ओइ मैगं बाजारा बिहिरथार माथो ओरै मैगं बाजारखौ लालांजोबखायोना मैगं बाजार लोगोफोर मैगं बाजार औ बेंटल बाजारनि मैगं बाजारखौ नायनो हागोन नोंथांमोना
मा मोनो ओरैहाय मेंलायबाय माथो साहा लोंनांसिगोनलै हाबोलायबाय नामा इलाय बोरैबा अमा फिसा फानग्राबो दंमोनलै मैगं बाजारा गिदिरानो माथो ओरैबायदि गिदिर मैगं बाजाराबो भिडिअआ एसे गोलावानो जागोन लोगोफोर बस्था खि बस्था नुनो मोनगोन ओइ आलुफ्रा आयौ टमेट'फ्रा आयौ ओरैबायदि गिदिर कफिफ्राबो हुंलायदों माथो फुंबाय माथो बाजैयालाय दे बाजै गोबावजों लोगो मोननायनि गोजोनथोंसै गोदोसो सिनायलायोमोन दिनैहाय गोबावजों लोगो मोनबाय माबोरै दं दालाय खबरालाय आइरा अन्थाइ जादों गोबावसो 6-7 माससो जाबाय अपारेसन खालामनो लांदोंमोन आं बेखौनो दाख्लैहाय माबा रिपर्ट खालामफिनदों बेखौ दिनैसो मोनगोन बेखौ लायखांनानैसो मा डिसिसन लायो डक्टरा नायनोसै ओहो लाबोफिनदों न'आव दंसैयो औ थांलाबो सिनाव हाबफैनो बावोलै आङो दाख्लैबो बुंबाय सिनाव थांदों औ ओंखाम जानानै ब्लद बिदिनो ओरैनो हाबफैनो बावो जानायलै माहाजोन औ माहाजोनसो नुबायलै मानसिया मा रानथाबना दङ गोदोनिफ्राय गोरिबसिनसो जाना दङ आं दायो गोरिबलै बाजै कफिफ्रा लुलाना दं नै लोगोफोर जों हरै थांला ओरै दख'ना बाजार हाबहैनोसै औ भिडिअआथ' जोबथा गोलाव जाबाय 12-20 मिनिटसो जानो हागौ लोगोफोर नायजोबथारलै गासिबो दे थांनायसै जोंबो दसे ओरै नामायबावनोसै ओमफ्राय थांनोसै आरो बाजेनला दख'ना बाजार हाबगोन जोङो दानिया बेनो जाबाय दख'ना बाजार आइजोफोरनि माबोरै सोलियो माथो बाजारफ्रा दख'नाफ्रा एकदम ओरैबो दङ नै नोंथांमोना एसे खोमसि नुनो हागौ जोङो बाजारा मानसियानो गैया दिनैहाय माबोरै सोलियो मादैमोन दख'ना बाजारफ्रा दङ ओरैबो गोबाङैनो दङ नै जोङो ओरैनो ब्लग बान लानानै थांगोन हिनजावफोरबो गैया जाहैबाय दा दख'ना बायनोबो आरो दख'ना बाजार एसे खोमसि नुनो हागौ नोंथांमोना आरो ओरै मोननै साइडजोंबो दङ बेंटल बाजारनि दख'ना बाजार इयो नोंथांमोना नायदों आयौ नायदों नै माबा जावदों बिसिना कास्टमार जादोंदां नै बिजिथार दे ला दे एसे कास्टमार जादों सेल जाखानांगौ बिदिनो ओरै मादैमोननि गासिबो ब्लाउस मोनगोन दख'ना मोनगोन बर'नि मोजां दख'नाफोर मोनगोन नै आंनि भिउआरफोरजों हाय लाहर दे हाय लाहर आंनि भिउआरफोरजों नायगिरि सोर उल्थासो थांनायसै थादो जों काजलगावआव थांगोन दसेल' बेरायदों दख'ना बाजारा दा जोब्बाय नै बेनो लासै ओरैबो बेनो लास्ट बाजार दख'ना नोंथांमोना गोसोथोनायफोरनो बायना हैनो गोसो दङब्ला बेयाव हाबफै डाइरेक्टनो दख'ना बाजारा गोगोमखा आरो ओरैबो सि बाजार दंबावोसो नै आरो बाहेरा
ओरैबो फानसै माथो मादै मोननि बाहेरायावसो नै ओरैबा मा बाजार दंबावो ओरैबो हाब दख'ना बाजारा नोगोर गिदिरसोलै जायगा थोलायैखाय बाहेरायावबो फैबाय जा जों काजलगावआव थांनायसै बाव साले ओरैबा मा मोनो जाग्रा लोंग्रा मेथाइ बायदिसिना ओइ बेनो ओमफ्राय दाना थांनायसै दा माथो हाथाय बख'रो नामा हाथाय बख'यो नामा ओइ ब्लग बानायासै आं बेसेथो लायोनो हाथाय बख'नायालाय किमान लय दा बोरैबा मोनफ्ला लाङोलां बोरैबा खैनाय बायदि मोनफ्लाय लाङो औ ब्लग बानायदां एसे औ माबायावसो थांगोन जों काजलगावआवसो थांगोन औ दे बेंटल बाजारखौ ओरैनो ब्लग लालाबायदों ओरै थाङो दा थाङा दा ओरै हाबबावनायसै आं हिन्दी ब्लग बानायनांगौ दा आङो भिडिअखौ बेदर बाजार दिन्थिसारनायसै नोंथांमोननो ओमफ्राय अमा बेदर बाहेरायावसो बिलाइ दङ रा नै बिलाइ अमा बेदर खाजिबो दंबावसो नै माथो बिलाइ माथो बेदर मैसो बिलाइ बेदर बाजार औ अमा बाजार बेंटलनि बियो ओरैहाय ना बयलार बायदिसिना मोनलाबायगोन नै बेनो बेदर बाजार ओरैनो हाबफिननायसै नंगौ नाङा जाखो मारग' आं नोंखौ हजों दं सोंदों नोंनाव नामाव गांसेयाव साबिमा ए थ' थांफिनले आंबो थांनाय दे ओंखारनाय रा गैयालै हामा बेलाय बे आलदा थाबाय थागोन फैनाय नंगौ नाङा जाखो नों ए ओमफ्राय आं मा होनदों खालामना लाखासै एसे मोजां हायालै फैसायानो गैया जोंनिया नै देवसियानो काजलगावआवसो फैसायानो बिल'नो जोंनिया गैया 100 गांनै दंदां दंनायालाय मा जाया जानांगौ जाखो ओंखाम जालांनायसै जों ओंखाम उखैबाय ओंखाम जानो हाबबाय जोङो मा नाममोनथाय हटेलनि नामाबो नायहैनि र' हटेलनि नामखौ मैथो मेड इन बर' रोङालै आङो बारा जों बेयाव ओंखाम जानो हाबबाय बेयाव जाबायानो थायो एसे मोजां मोनजायो लोगोफोर किसानखौबो देखायनि नोंथांमोननो किसान बेनो लोगोफोर किसाना नायदो बिराद चेनेलफोरखौबो साबस्क्राइब खालामना होनांगौरा ओरै मा दङ दा थोरसि सुग्रा जोङो बेंटलाव फैनायजों लोगोसे बेयाव ओंखाम जानो थांनोसै जाबायानो थायो जोङो बेयावहाय होमब्लाबो भिडिअ खालामनाय जायाखै होद इदिखौ आंबो एक्सपार्टरा एवनो ट्रेनिं लाना फैखानाय मानसिना
मम' मोनो नै मम' सोर मम' जायो बेंथलाव फैला जालांथार दे मा नाममोनलाय नामखौ बावगारबाय मेड इन बर' मेड इन बर' हटेल बे हटेला मोनगोन नोंथांमोना ओरै थुक्राझारनिफ्राय ओरै नामायनानै एसे ओरै गिदिंनायावनो आगसि साइडजों मोनगोन आरो औ आगदा साइडजों आगसि नङा आगदासो गोलैयो आं रं बुंदों माने थुक्राझारनिफ्राय नामायोला ओरैहाय ओरै आगसिजों गिदिंफैयोला राइट साइडआव मोनगोन आरो बिसिनि गिदिर नुखायो लामा सेरावनो मेड इन बर' नाम हटेलनि नामा बेखौथ' आंबो ट्रेनिं होना फैनाय दैनायसाय बावबायसो नामा आंलाय बिदिखौ आंबो ट्रेनिं होना फैनायमोनब्रा गारबाया मोजां आंबो बिदिखौ ट्रेनिं होना फैनायथ' ट्रेनिं होना फैनाय आंबो बिदिखौ रोंगौ आरो माने आं फिदिंग्रा बायदि गारबा गैया बेवहाय नुवाखै आं फिदिंग्रा एकदम गिदिरसो गारबाया अब्ला जोङो जानायसै ओंखाम लाबो जोङोबो मैदो जिरायनाय बै खनाव जिरायनायसै सिख्लाफोर नुयिनि गिदिरानो बेनो आरो हटेल एरियाया माने दाबो टेम्प'रारियावनो दङ दाबो मोजां गैजोबथ'वा दाबो माने देनां एसे आपडेट जालाङोब्ला मोजां जालांगोन दा एसे टेम्प'रारियावनो दंथ'यो आरो बिदिनो पर्दा बायदिया खुंनायावनो दंथ'यो थांना नायनो गोदानानो बुंजायो बावाखै बेरायथिं ओंखाम नोगोद उखैनाय जाबाय ओंखायनो ओंखाम जालांबायदि मा जागोन जोङो मैसो बेदर जागोन जोङो नोंथांमोना नायबाय था मैसो बेदर ओमफ्राय मोनसे खोथा बे ब्लगआ गोलाव जासिगोन नोंथांमोना नायजोबलां गासैखौबो जोबजासिम नायजोबलां नोंथांमोननि थाखाय बबेबा बाथ्राया इम्परटेन्टबो जानो हागौ आरो बबेबा स्क्रिप्ट माने देखायनायफ्रा इम्परटेन्ट जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोना नायजोबलां आरो सोरबा नायालासिनो आदा सदा कमेन्ट होयो स्किप खालामै कमेन्ट होयोब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा सोरबा भिडिअखौ नायजोबा ओरैनो नायहांलानो कमेन्ट होयो माने बे भिडिअनि सिङाव मा दङ बेखौ मिथिजोबा आरो ओंखायनो नायहांनानै कमेन्ट होनोसै दा ओमफ्राय मिथिला बेयो बबे जायगानि बेयो बबेनि बेयो महायनि बिदि सोंहरलाबायो आरो ओमफ्राय भिडिअनि सिङाव नोंथांमोना नायजोबोला डिटेल्स थाजोबखायो नोंथांमोना मिथिजोबखायो भिडिअखौ नायजोबब्लानो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनांगौ आरो दा जोङो ओंखाम बिहरगासिनो दङ र' नेथ' दसे समनि थाखाय जानायखौ नोंथांमोननो खोन्थायालासेनो जाग्रोलांबायसोमोन जों नै मैसो बेदर दं बोरमा बेदर दं दालि दङ नै लाफा मैद्रु दं ओमफ्राय कफि लाब्रा दालि दं मैसो बेदर गोथावानो आरो जों जागासिनो दा नोंथांमोनाबो हाबफैनो हागोन बेनो हटेल सकआ नोंथांमोननो देखायहरजोबबाय गोसोआव ला आनलिमिटेड मोनजायो मोनजानायालाय दायो जाखांबा लोंखांबाय थांनो ओंखारबाय आरो माथो र' बिलफ्राबा बेसे जाखोलै खम लाखिला आंबो दखानदार सानैनि माबासो मैसोसो दा मैसो बेदर जादों गाबोन फैगोन बेंटल बाजारनि ब्लगआ गाबोन मा आंनि नाम 10 थाखा हरनांगौ 20 थाखा बेंग्लाय नार्जारि ना मैथो नाम लिरगोन गाबोन नुगोन बेंटल बाजारनि ब्लगखौ दख'ना बाजारावबो बेरायखादों जों हिनजावफोर दख'ना बायनाया मा जानो मिथिला आं
बेंग्लाय नार्जारि BENGLAI ओमफ्राय नार्जारि होदो होमब्लानो मोनगोन डाइरेक्टनो थांनोसै होमब्ला जों थाथ'दो नोंसोर थादो सोरबाफोर ओंखाम ओंख्रि थादोंब्ला बिथांनि दखानाव हाबफै औ बिराद गोथाव मोनजायो आदामोनाबो थाथ'दो नामा होनब्ला जों थांनोसै आङो उनाव कन्टेक्ट लागोन औ औ दे लोगोसे खारा सानैजों औ दे थाथ'दो होनब्ला आदामोनाबो औ जोंबो थांनोसै जा बालांनांगौ जोंनिया दै नोंथांमोनजों बेयावनो बिदाय लानो सानबाय आरो बेंटलनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जोङो काजलगाव थांगोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होनो दाबाव आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि बयबो हेफाजाब हो ओरै सोबाय आं